बिजेपिनिफ्राय मोननांगौआ जिर'। जाग्रा मानसिया साथाम गुवाहाटीनिफ्राय फैयो, दिल्लीनिफ्राय फैयो, छत्तीसगढ़निफ्राय फैयो। कुनु दिन बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा कुनु जेबो मोननाय गैया। बले हाजार हाजार लाखखौनो हायै इउपिपिएल आरो बिजेपिनि कर्मकर्ताफ्रा जुगदान जानानै प्रमद बर'नि राजनितिखौ बेयावनो फोजोबसिगोन। दिनै जिरायहोबाय थादों, बेयाव जेबो सांबिधानिक जेबो गैया। जोंनि बिटिसिनि माखासे मावग्रा एबा जाग्रा एबा जोंनि बिटिसिआव गोबां लाइमोनफोर, बै लाइमोन बेखार जेंनाफोरखौ सिगां गोथाव खोथाजों बुंदोंमोन प्रमद बर' सारा। दा दिनैसिमाव जोंनि रायजो राजा एबा जोंनि बिटिसिनि माखासे फिसा फिसा थिखादारफोर एबा जोंनि बिटिसिआवनो जे एसे एनै एसेल' फैसाखौनो रानलायनानै जायोमोन। दा समाव जोंनि बिटिसिआव गोबां गिदिर गिदिर स्किमजों सफैनाय खामानि मावनाय बेबायदि जाबाय नामा। दा बिटिसिआव एसे एनैल' फैग्रा एबा बिटिसिनि जेसेबांनाखि फिसा फिसौ थिखादारफोर बैफोरबायदि मावग्राखौ दिनैसिमाव प्रमद बर' सारा मिसलेट खालामनानै बबेबा गुवाहाटीनि बबेबा सिक्किमनि बा बबेबा बांलादेशनि बैफोरबायदि मानसिफोरखौसो लेंहर जोंनि बिटिसिनि फैसाखौ हरगासिनो दङ ना। जोंनि बिटिसिआवनो फिसा फिसौ जोंनि बिटिसिनि मानसिफ्रानो मावथोंमोन जाथोंमोन ना, अब्ला जोंनि बिटिसिआ जौगानाय फैयामोन होनबा। दा बिटिसिनि माखासे फाइनान्सियेल डेभेलप जाथों बा फाइनान्सियेलाव एसे जौगाथों होननानै बे जेब्ला प्रमद बर' सारा बै समाव प्रतिश्रुति होदोंमोन, बे प्रतिश्रुति होनाय खोथाखौ दिनैसिमाव मानो गनायाखै एबा मानो गावनि बुंनाय खोथाखौ गोसोआव लायाखै ना, बेखौनो लानानै बिक्रम दैमारि आदाया गोख्रों खोथा बुंदों। दा जोंनि बिटिसिआव मानि थाखाय एफाबां बेबायदि मावग्राफोर दङ, जोंनि बिटिसिआव बेफोरबायदि थिखादार मावग्राफ्रा गैला नामा, बा माखासे जोंनि बिटिसिआव मावनानै होग्रा मावनो गोरों बेबायदि थिखादार गैला नामा। दा जोंनि बिटिसिआ बेफोरबायदियाव मावग्रा एबा गोरों मानसि गैला नामा ना, नायनानै लाग्रो। बेयो मोजां लैखन। मानो थाखाय 600निबो बारा मानो जयनिं जादों। इउपिपिएलआ गभर्नमेन्ट दङ, बिजेपिआ एमएलए दङ, इएम दङ, एमसिएलए दङ। मानो थाखाय दिनै इउपिपिएल आरो बिजेपिखौ गारनानै मानो जयनिं जादों। बे जोंनि थाखाय मोजां नङा होमबा। मोजांब्रा मा 600 आरो जोङो 3000निबो बारा लाखहाय जोङो जयनिं होगासिनो दङ। गोदो इउपिपिनि दैदेनगिरि बिथांमोना बुङोमोन हाग्रामा महिलानि सरकारनि समाव बिनि मानसिफ्रा गिदिर बिल्डिं लुबाय, गिदिर न' लुबाय, गिदिर गारि बायबाय होननानै मेगन सायोमोन। नाथाय दिनै दिल्ली, मुम्बाइ, जरहाट, नगाव, छत्तीसगढ़नि कन्ट्रेक्टरा फैनानै जोंनि फेरगावनो फैनानै साग्लोबफैबाय। दा नों सोरखौ मेगन सागोन, सोरखौ नायनो बागोन। दिनै बिश्वजित दैमारिनि समस्थियावनो दिनै गिदिर थिखादारफ्रा हाबनानै कौटि फैसा लुटिना लांबाय। बिजेपिआव थानानै खस्थ' खालामबाय, जुगदान खालामबाय, फ्लेग खालाबायबाय। जेसेबां खस्थ' खालामामानो बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा, कर्मकर्ताफोरा, सेलादारफ्रा बिजेपिनिफ्राय मोननांगौआ जिर'। जाग्रा मानसिया साथाम गुवाहाटीनिफ्राय फैयो, दिल्लीनिफ्राय फैयो, छत्तीसगढ़निफ्राय फैयो। कुनु दिन बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा कुनु जेबो मोननाय गैया। बे स्पष्ट। नोंथाङा मा बुंगोन? इउपिपिएलआ जोबनायनि लामाया स्टार्टिं नङा, आधा 80% मोनफैबाय। नैबे आगस्ट सेप्तेम्बरनि 15नि गेजेराव दले बले हाजार लाखखौनो हायै इउपिपिएल आरो बिजेपिनि कर्मकर्ताफ्रा जुगदान जानानै प्रमद बर'नि राजनितिखौ बेयावनो फोजोबसिगोन। जोब्बाय दिनै बिटिसि इलेक्सन होननासो बुंनाय जादों। बिटिसि इलेक्सन होननासो बुंनाय जादों। बिटिआर इलेक्सन होननाय दङ सेंग्राफोर नुद'।
बिटिआर इलेक्सन नुदों गैया बे बिटिसिनि इलेक्सनसो अन्नानैसो प्रमद बर'खौ बिटिआर नामजों दिनै जिरायहोबाय थादों बेयाव जेबो सांबिधानिक जेबो गैया छत्तीसगढ़ बिहार दिल्लीनि सब आउट खालामगोन सब आउट खालामगोन सब आउट खालामगोन सेंग्राफोर जोंनि बिटिसिनि अनगायै रावबो थिखादारा माबा मोननाय नङा आखाइ खमनाङो सासेबो थानो मोननाय नङा सासेबो थिखादारा बायहेरनि जानो मोननाय नङा जोंनो सेलाय बेलायबाबो टुक्रा टुक्रिबाबो जोंनो जागोन जोंनो मावगोन जोंनो दिनै कन्ट्रेक्टर जागोन जोङो सरकार दानानै चिफ डेपुटिसिम जों लाजोबसै जोंनि दे उदालगुरियाव जोङो मिनि सेक्रेटारियेट जोङो लुनो थांगासिनो दङ सेंग्राफोर